नों ओरैनो बेसेबां बोसोर जाखो ड्राग्स लानायालाय? बोसोरथाम बोसोरब्रै। मा नाम नोंहा? रिनाल। बाबानि नामा? जिमसन दैमारि। गामिया? हरसिंगा लोखिपारा। ओमफ्राय दा नों गारनो हागोन ना हाया? गारबाला माबाफोर प्रब्लेम जागोन नामा? नोंथ' रिहाबाव थांनानै हायबाय होननानै खोनादोंमोन ना नङा? ओमफ्राय रिहाबाव थांनानै मोजां जानायानो जायाखैमोन? ओमफ्राय मानो लाफिनखो? लोगोफोरखौनो लोगो मोनफैफिननानै बिदि जाबाय। फरायना फरायला? एम कम खालामबाय थादों। एम कम खालामबाय थानायानो ओमफ्राय नों आरो बिदि ड्राग्स लाबाय थायो? बाबाया बुंना बुङा बादा होयो ना होआ? बादा होयो गासिबो बादा होयो। ड्राग्स लानायनि फैसाखौ मानिफ्राय मोनबाय थायो नोंलाय? मोनबाय बिदिनो गस्ला एरि बायनो माबा बायनो हप्तायाव खैबार लायो नोङो बाङालियाव? खननै खनथामफोर थाङो। खननै खनथाम? सानसेयाव बेसेबां लायो नोङो? बिदिनो मोनसे बाङाय माहाय माहाय जेनेबा थुगासे थुगासे? देखायलाय ड्राग्सआ खिथिलाय पकेटनिफ्राय दिहुननानै दे। दिहुननानै दिहुननानै खिथिल' नायनो। जों दाङाबो नोंनि बुस्थुखौ दाङाजों दे जायो मायो नोंनि खोथा। माबायदि आंथ' खनसेबो नुफेराखै। बेबायदि हायो?